से-नै दाननि गेजेरावनो मोजां रादाब फैगासिनो दङ थामहिनबा मोजां खौरां फैगासिनो दङ होननानै बुंदों बिथां सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा। तो खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। तो जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनदों अन्नानै लाइक खालामनानै हो, बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बेजों लोगोसेनो जायफ्रा चेनेलाव गोदान थाबैनो फार्स्ट टाइम भिजिट खालामफैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैबाय थानाय समाव थाबनो फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ। बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10-6 शिड्युल बयनोबो मोर अट'नमि मोर फाइनेन्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ। बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधानमन्त्री गृहमन्त्री आसामनि गिबि मन्त्री बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टीमा खामानि मावगासिनो। एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ। बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो। गोजोन्थों।